खुलुमबाय स्टुडियोआव आं रबिन बसुमतारी आरो बे समाव जम्मू काश्मीरनिफ्राय मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव रादाब। जम्मू काश्मीरनि उधमपुर हाजोआव गिख्रंथाव जाब्रबथाय। दिनै फुंनि 10 रिंगासोआव जायो बे गिख्रंथाव जाब्रबथाया। उधमपुर हाजोनिफ्राय गंसे बासआ गोग्लैना जायो गिख्रंथाव जाब्रबथाय। जाउनाव सा 21 सुबुंनि जिउ खहा आरो सा 30 निबो बारा सुबुंनि गोब्राब जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जाब्रबथाया रामनगर ओनसोलनि खागत गामिनि खाथियाव फुंनि 10 रिंगासोआव जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथाय जानाय बासआ मोनसे गिथावना आरो खेंख्रा लामाजों थांबाय थादोंमोन। जाउनाव बेबायदि गिख्रंथाव जाब्रबथाया सोमजियो होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथाय जानायनि उनाव ओनसोलनि सुबुंफोरा जोखोम जानाय माखासे सुबुंफोरखौ बोखांनो हायो आरो फाहामसालिसिम दैथायहरो आरो जोखोम जानाय सुबुंफोरनि थासारिया बे समाव जोबोद गोब्राब होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। बिबानगिरिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला जाब्रबथाय जानाय बासनिफ्राय सा 21 सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो हायो आरो सा 30 निबो बारा सुबुंफोरखौ गोब्राब थासारियाव फाहामसालिसिम दैथायहरो होनना फोरमायो बिबानगिरिफोरा आरो जाब्रबथाय जानाय बासआ मोनसे गोजान गामिनिफ्राय उधमपुरसिम थांगासिनो दंमोन होनना सुलुङा बे समाव मिथिहोदों।